खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गिबि मन्थ्रि आइजो इन्टारप्रेनारशिप स्किमनि चेक राननाय हाबाफारियाव आइजोआ गथ' जोनोम होयो। नारायणपुरनि जराबारियाव गाहाय महिला उद्यमिता पलिसिनि चेक राननाय हाबाफारिनि समाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। हाबाफारिनि समाव सासे गोर्बोआव थानाय आइजोआ हरखाबै जायगायावनो गथ' जोनोम होदों। सावस्रि बिफाननि मावफारियाफोर आरो नुजाथिफैनाय सुबुंफोरनि गोख्रै हेफाजाबजों बे डिलिभारिखौ जायगायावनो जाफुंसारै सामलायनाय जादों। लखिमपुर जिल्लानि जराबारियाव खुंफुंजानाय बे हाबाफारियाव गाहाय महिला उद्यमिता पलिसिनि सिङाव मुलाम्फा मोनग्राफोरनो गुवारै चेक राननाय जादों। बिमा आरो जोनोम जागोदान गथ'आ सानैबो गोग्गो हालोदाव दं होननानै खौरां मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ दबखायाव मोननै गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा। गिबि जाब्रबथाया दबखानि जयनगर ओनसोलाव जायो जेब्ला गोख्रै खारनाय गंसे ट्राकआ मटर साइकेलजों सौग्रावो। बाइक सालायग्रा सानैबो जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुंखौ रतन दास आरो लक्ष्मण दास होननानै मिथिनाय जादों। नैथि जाथायाव मुराजहर पुलिस थानानि सिङाव थानाय पीर बाजाराव गोख्रै खारनाय गंनै मटर साइकेलआ मोखांजों सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव सानै लाइमोन सुबुंनि जिउ खहा जायो जायनि मुङा सैयद रेहानुद्दिन आरो आब्दुल आहाद होनना सिनायथि मोन्दों। 4 सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। थामथि खौराङाव दङ सालबारियाव गोमोथाव थासारियाव हिन्जावसा फरायसानि गोथै सह'खौ मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि कुटुरिझारनि सेन्ट जेभियार स्कुलनि 9 थाखोआव फरायनाय हिन्जावसाखौ फासि नांनाय हालोदाव मोननाय जादों। गोथै सह'खौ साइख्लं गयारी मुंनि सासे आइजोनि गंसे गावारि हस्टेलाव मोननाय जादों। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय मसलपुर जिल्ला फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जायगानि थागिबिफोरा सन्देह खालामदों दि बे जाथाया नखरनि जेंना एबा रमान्टिक जाथायजों सोमोन्दो थानो हागौ, नाथाय गुबै जाहोना रोखा जायाखै। बावबारि पुलिस आउटपस्टनि पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि थासारिखौ नायबिजिरनो जागायो। सासे मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय मुसलपुर जिल्ला देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसाम पुलिसआ गासै 67 सोरखारि फरायसालिफोरनि थाखाय गोदानै लुजानाय न' बेखेवदों आरो गं 61 फरायसालि नमाफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फाबो गायसनदों। सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइखौ बांहोनो थाखाय मोनसे गोनां नाजानायाव आसाम सोरखारा गासै 67 सोरखारि फरायसालिफोरनि थाखाय गोदानै लुजानाय न' बेखेवदों आरो गासै रायजोआव गं 61 आरोबाव फरायसालि नमाफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फाबो गायसनदों। बे बेखेवनाय हाबाफारिखौ कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि सनापुराव खुंफुंनाय जायो, जेराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मावख'आरि महरै बे हाबाफारिखौ बेखेवो। मिरु हाबाफारि बायदियै सा-सानजा ओनसोलनि थाखाय गाहाय मन्थ्रि जौगाखां मावथांखि आरो रुरेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्डजों लोगोसे गुबुन गुबुन स्किमनि सिङाव सनितपुर जिल्लायाव बियाबनि बायदि बेखेवनाय आरो अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिबो खुंनाय जायो। ढेकियाजुलि बिधान सभा बियाबाव सावस्रि आरो नखर अनसाय आरो दै जगायनाय बिफाननि मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा ढेकियाजुलि गोजौ गेजेर फरायसालिनि सुबिदाफोरखौ बेखेवनानै होयो। नादुवार बियाबाव एमएलए पद्मा हाजरिका बिथाङा पानपुर गोजौ गेजेर फरायसालिनि फरायसालि नमाखौ बेखेवनानै होयो। तेजपुरनि एमएलए प्रिटिराज राभाया हालेश्वर जौसिन गेजेर फरायसालियाव बे सुबिदाखौ बेखेवो। फारसेथिं बारसलानि एमएलए गणेश कुमार लिम्बुआ मिसामारि गोजौ गेजेर फरायसालिनि गोदान बिल्डिंखौ बेखेवनानै होयो। रंगापारा बिधान सभा बियाबाव एमएलए कृष्ण कमल थांति बिथाङा पिएमश्री रंपारा गोजौ गेजेर फरायसालिनि बिल्डिंखौ बेखेवनानै होयो। गुबुन गुबुन हाबाफारिफोरा जाबाय रंगागारा गोजौ गेजेर फरायसालियाव ढेकियाजुलिनि आन्सलिक पन्चायतनि आफादगिरि हेमन्त डेका, नेबिल गोजौ गेजेर फरायसालियाव सनितपुर जिल्ला परिषदनि सोद्रोमा मिनु तामुलीजों आरो रंगाछाकुवा जौसिन गेजेर फरायसालियाव जिल्ला परिषदनि सोद्रोमा रेनुका देबिया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे कानामुक गोजौ गेजेर फरायसालिनि गोदान बिल्डिंखौ बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो, जेराव एमएलए कृष्ण कमल थान्तिया बाहागो लायो।
गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटीआव 13 बोसोर बैसोनि नखरारि खामानि मावग्राखौ बिसनानि सिङाव दोनथुमग्रा जायगायाव फांथेनानै दोननाय हालोदाव मोन्दों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला 1 फेब्रुआरि खालि गुवाहाटीनि पान्जाबारि ओनसोलाव जिल्ला लेबार टास्क फर्सआ सिग्रोमनायनि गेजेरजों सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ बिसना सिङाव दोनथुमग्रा जायगानिफ्राय बोखांनो हायो। आमरिन अख्तर लस्कर मुंनि सासे आइजोनि न'आव थानाय 69 नं जुरिपाराव थानाय गंसे न'आव सासे मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव बे रैखाथि अपारेशना जायो। मावख'आरिफोरनि बादिब्ला हिन्जावसाया थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो नखराव खामानि मावबोगासिनो दंमोन आरो खौरां मोननाय बादिब्ला बिनि सायाव सम-सम देहायारि गाज्रि आखु दिन्थिनाय जायोमोन। जायगानि थागिरिफोरनि अजद मोननायनि उनाव बिबानगिरिफोरा बे सिग्रोमनायखौ खालामो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशनखौ नोजोर होनानै दायनिगिरि आइजोआ हिन्जावसाखौ बिसना सिङाव दोनथुमग्रा जायगायाव दोनखोमादोंमोन, जेराव बिखौ 25 मिनिटसो जोबथेनानै दोनदों। हिन्जावसाखौ लोगो लोगो जायगानिफ्राय बोखारनाय जायो आरो हेफाजाब होनाय जायो। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरनि हेंथायै सोमोन्दो गोनां आयेननि गेजेरजों आयेनारि राहा लानाय जादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ पाकिस्तानआ 48 घन्टानि गेजेराव 177 उदखारिफोरखौ बुथारदों। पाकिस्ताननि रैखाथि हान्जाया आफगानिस्ताननि सिमाजों नांजाबनाय बिग्रायारिजों गाग्लोबजानाय खोला-सोनाब हादोरसा बलुचिस्तानाव गोबां सिग्रोमनायाव हरसेयावनो 2 दर्जनसो उदखारिफोरखौ बुथारो। बेनि उनाव थांनाय 48 घन्टायाव उदखारिफोरनि गासै अनजिमाया सा 177 जाहैबाय, जायनि उनाव गोबां खेब उदखारि हान्जानि गाग्लोबनायाव खमैबो 33 सुबुंनि जिउ खहा जादों। रौनिया हान्जानि हेफाजाबजों पुलिसआ होबथाजानाय बलुच लिबारेशन आर्मी (BLA) नि सोद्रोमाफोरखौ नोजोर होनानै गोबां ओनसोलफोराव सिग्रोमगासिनो दं। गासै हादोरसानि पुलिस थाना, नोगोरारिफोरनि न'फोर आरो रैखाथि मिरुफोराव सा 200 उदखारिफोरा फिसा-फिसा हानजायाव खामानि मावनानै समन्वित आत्मघाती बमा बेरहोनाय आरो गुलि गावनानै गाग्लोबनायनि उनाव बे अपारेशना जागायदों। BLA आ दाबि खालामनाय सप्तानि जोबनायाव गाग्लोबनायाव खमैबो 18 नोगोरारिफोर आरो सा 15 रैखाथि हान्जाफोरनि जिउ खहा जादों। बे हिंसाखौ जोबथेसालियाव दोनजानाय बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाननि दैदेननाय दोलोनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासै पाकिस्ताननि राजखान्थि दैदेनगिरिफोराबो गोख्रों रावजों सोंखारिदों। जोबथा खौराङाव दङ आसामनि डिमा हासावआव अर खामनायनि जाहोनाव गं 13 न'फोरा सिलिंखार। मावख'गिरिफोरा बुंदों दि माइबां पुलिस थानानि सिङाव थानाय सुभाषनगर ओनसोलाव 3 फेब्रुआरि खालारखालि अर खामनायनि जाहोनाव खमैबो गं 13 न'फोरा खामजोबदों। माइबं महकुमानि अर खोमोरग्रा हान्जाया अर खामनायखौ होबथानो थाखाय जाथायथिलिसिम थाङो। नाथाय अर जोंब्लावनायनि जाहोनाव अर खोमोरनाय आरो इमारजेन्सि जवानफोरा अरखौ दबथायनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मावख'आरिफोरा बुंदों दि खहा जानायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।